Wah, guys, paling sih sih. Tuh guys, nih. बाल्टी से सीखन गाइस हेलो गाइस होले मोली इसको हम पकड़ रहा है ठीक है ये हम पकड़ रहे हैं हम का सिनार ना नहीं जीपो ये क्या है ओ भाई I got broads in Atlanta just to throw me in the family credit cards and the scammers getting no licks in the bank legacies Hello guys फिर आरोबाव गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय LB Vlogs चेनेलाव नोंथांमोना नायगासिनो दं दिनैनि भिडिअआनो आरोना गाइस न'नि फुख्रियावनो आरोना दाखालियाव एसे मोनसे भिडिअ होखांबावदोंमोन आं थेवबो आरोना दिनै गोगोम आरोना बाबामोन मामा आयंमोन इसोर साथामजों आरोना गावरेमा गांजेमा फिसिदों आरोना थ' बेखौनो नाय नोंसोरनो एसे देखायनो आरोना बरिं आरोना मा खालामनो बेवहायनो एसे भिडिअ बानायनोसै होननानै बानायबाय आरोना आङो थ' नायलांदो हमनायखौ मारै फिसियो माय टेकनिकफोरखौबो नायना लादो नोंथांमोनाबो थ' नायलांदो भिडिअखौ बिदिब्ला थुदो दिनैनि भिडिअआ नै बेनो नायना ला ओरै फिसिदो आरोना ओरै बेयावनो हायो आरोना गांजेमा गावरेमा गाइस बर'नि फेभरेट थ' बिदिनो आरोना नै नायना ला आरोना टेकनिकेल गाइस टेकनिकेला बिदि आरोना फिसिनाया थ' बेखौ दा फिसिनानै बाहेरायाव गारहरगोन आरोना नै बिदि दामोल दामोलथिं नै बहुद गारना दोनदो आरोना थ' गाइस बेखौ फिसिगोन बेनिफ्राय बासिगोन बे जाबोरखौ गारगोन ओमफ्राय हमसिगोन गांजेमा गावरेमा थ' मा बुंबावनो गाइस थ' नायलांबाय था भिडिअखौ जोबोद इन्टारेस्ट जागोन नै बेलाय गारबाय दा नुदो नै बिदि गारगोन आरोना ओमफ्राय बेयाव थासिगोन हमजासिगोन नायलांबाय थादो लोगोसे नोंथांमोनाबो नायलांबाय था आंजों खिथु खिथु नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आंजों लोगोसे आंबो नायदों नोंथांमोनाबो नायबाय था गरमा गरम थान्दा थान्दा बाता मोनाखै नानि माबायावनो आरोना न' नैन जसावनो मा बुंनो गाइस नायलांबाय था नोंथांमोनाबो दे बिस'जि LB Vlog चेनेलनि फेमिलिफोर दे गाइस नायलांबाय थादो दे तुन नै इदि फिसिगासिनो आरोना नै बेलाय गारहरबाय दा नुबाय दा मारै गारहरदो नै नायना ला ओइ नै नुबाय नुबाय नाय नै गारहरबावनोसै tuh guys naik nala nih nubai nih di garodarna nubai tuh guys video bot antara sana go beokaino nोंथांमोना आंजों उन नायलांफाबाय था guys दे दै बर'नि नाय गावरेमा गांजेमा tuh हमगासिनो tuh guys videoआ जोबोद इन्टारेस्ट जागोन आरोना tuh नायलांबाय थादो बहुत किसिमनि बुस्थु नुनो मोनगोन नोंथांमोना दिनै गाइस तु नायलांबाय था तु गाइस नायना ला जि जाब्रा फिसिबाय आरोना इथिं नै गोगोम मोनखागोन हले वाव आरो दंबावोसो इथिं नै आगोलथिं नुदो दा बेयाव दंबावो बेखौ फिसिबावगोन गाइस तु गावरेमा गांजेमाल' ओमफ्राय मा होनो ना गोरै ना मा होनो इयो बे आरोना ना सारबा फुख्रियाव नाखौनो मोना बेयावनो हाबना थायोमोन एबार नाया गोगोम फैनोसै बहुद दं बेयाव ना गाइस थ' न'निनो आरोना फुख्रि बे गाइस जोंहानि न'नि आरोना बे फुख्रिया थ' गाइस नायना ला गिदिरसाबानो बहुद गिदिरानो दा बुंखा नै फिसिगासिनो बिसोरो गाइस नै फिसिना बासिखांबाय थ' नायदो मा मा होयोसै बेयाव नायनोसै एबार नोंथांमोनाबो नायलांदो आंजों लोगोसे दे guys नायदो नै फिसा हमदों tuh guys नुबाय बोरै फैदो इन्टारेस्ट कादा गाजा फैदो apa geder dong biar siapa dong geder dong bar lagi deh ini bar yang kedekat Ui, đã phải phá lại đường. sama dong ba Ini berniat mas. nah snap hai lo dong Inggris indah Sudah nomor 6. madi
Basikan. Ini nih coba pancing bedong korunya. Oh, mereka saya. Mai angkhrop mana gede, mana nih pot-potan kayak. Ada nangkap. Di kamar ada. Noni karlang sebes. Oi ci sekile beda. Bila bikin oi ci sebab pancing tang zulai biar. Bapak ci tiang na horbai. Bikin apa? Bikin nih kan biasa tuh panomba. Nah, Lagu deh. boleh baik, tiang deh. Mau nor dang tiang gua nih. Boleh masih nih. Imlo man pilih bedi kita. Lata tisu. Gusu je lata zat sagai bima baje deh ina Nah, beda. so masih. Tuh guys, mari neng deh video ke terus tuh. Buat jabai le baba. Asana. Wah, guys balting sih. Tuh guys nih. Balting sih guys. Buat gijun berna. Nih. Ayo. Kalang tuh berapa? Begini tuh nya bos parle juga. Pasti nggak? Hey, guys. ये जब था थोड़ा भाई होली मोली गाइस देखो ये क्या क्या चीज है देख लो ओह माय गॉड वाओ तो देखते रहना बहुत ही सारा है गाइस बहुत ही सारा है ये बहुत dong nih Gangjema na gurai everything guys नहीं नाला एनाकोंडा तो कितना चारा है यहाँ पर देखो एनाकोंडा देख लिया आपने ये देखो और इधर सिपे कर रहा है देखो अभी देखा रहा हो तुम लोग को यहाँ पर ही है तो कैसा लग रहा है वीडियो मारी नंगनी वीडियो guys अंतरस्ता दिनै मा जानो गोसो बायदि जा guys नै गोसो बायदि जाखावनांगौ दिनैलाय juga नै आरो फिस्टिबावगोन आरो ना बहुद दङ नें नायलांबाय था guys दे हमदो दसे बहुत मोनबाय बहुत लेमोली guys yeah खानाय आप लोगों को खानाय तो ये क्या oh my god this is a snake wow तो देखो ये मजा लो गाइस इसको देखने के लिए ये देखा है वाओ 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 क्या तो गाइस तो देखो ये oh my god oh my god वाओ तो मजा है ना तो ये क्या चीज है ये क्या चीज है गाइस बोले गाइस कैसा लग रहा है वाओ कैसा उड़ रहा है देखा है वाओ एनाकोंडा वाओ एनाकोंडा oh suri itu tidak main hello guys pinar bagadan moनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय LB Vlogs चेनेलाव नोंथांमोना नायगासिनो दं दिनैनि भिडिअआनो आरोना गाइस न'नि फुख्रियावनो आरोना दाखालियाव एसे मोनसे भिडिअ होखांबावदोंमोन आं थेवबो आरोना दिनै गोगोम आरोना बाबामोन मामा आयंमोन इसोर साथामजों आरोना गावरेमा गांजेमा फिसिदों आरोना तो बेखौनो नायो नोंसोरनो एसे देखायनो आरोना बरिं आरोना मा खालामनो बेवहायनो एसे भिडिअ बानायनोसै होननानै बानायबाय आरोना आङो तो नायलांदो हमनायखौ
मारै फिसियो माय टेकनिकफोरखौबो नायना लादो नोंथांमोनाबो थ' नायलांदो भिडिअखौ बिदिब्ला थुदो